खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म गिबि खेब बड'लेण्ड गेलेमु आफादनि इन्टार डिस्ट्रिक्ट बुलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो आसाम गेलेमु आफादनि मेम्बार सेक्रेटारि सिद्धार्थ गस्वामीआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बिष्णु राभा भवननि लांगोना फोथाराव बड'लेण्ड गेलेमु आफादनि मदद आरो भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव मैयानिफ्राय इन्टार डिस्ट्रिक्ट बुलुर बादायलायनाया जागायबाय। बे बुलुर बादायलायनाय गेलेनायखौ बेखेवना होयो आसाम गेलेमु आफादनि मेम्बार सेक्रेटारि सिद्धार्थ गस्वामीआ। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथां बुंथिगिरिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोनफोरनि गेलेनाय बिथिंखौ लानानै गोबां गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां बुंथिगिरिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै मा फोरमायखो नोंथांमोना खोनासंदो। ना बे जोबोद बाखनायथाव खामानि जितु बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशना बड'लेण्डनि इन्टार डिस्ट्रिक्ट माने भलिबल जितु टुर्नामेन्ट बेवहाय फाथिदों आरो आं सानो बेबायदिखौ गुबुन माने खेलाफोरखौबो जोङो फाथिनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा गोबां माखासे खेलानि आदब खायदाफोरखौ सोलोंलायनायनि खाबु मोनो। मोनसे टिमजों गेलेनायाव गुबुन गेलेग्राफोरनि आदब खायदाफोरखौ बेवहाय नुनानै गावबो सोलोंनो हायो आरो बेवहाय मोनसे माने मा होनो प्रेक्टिसबो जायो जिहेतु ओरैनो प्रेक्टिस खालामनाय आरो कम्पिटिसन गेलेनाय बे मोननैया गोबां डिफारेन्स। गतिके आं सानो बेनि गेजेरजों बड'लेण्डनि जि जोंनि गेलेगिरिफोर दं बिथांमोना मोनसे समाव स्टेट आरो नेशनेल लोगोसे इन्टारनेशनेलावबो गेलेहैनो हानाय गावखौनो दानो हागोन आरो बियो जोंनि ओनसोलनि जे गोदान लाइमोनफोर बिसोरखौ गेलेनायनि फारसे आं सानो गोसो बोनो हागोन आरो मोनसे थुलुंगाबो होनो हागोन। जोंनि समस्थियाव दा आंनि समस्थियाव खाग्राबारियाव इनडोर स्टेडियाम दा अलरेडि जानो थांगासिनो दङ। गासिबो दा माने मा होनो फ्राय मा होनो टेन्डारा दा जाबायानोसै एलटमेन्टल'सो जानांसिगौ खामानिनि आरो भेरगावआबो बे मोनसे स्टेडियाम हिसाबै चिफ मिनिस्टारा अलरेडि घोषणा खालामबाय आरो दा बिथाङा बिहरनाय लेखा जों बिनि एस्टिमेटखौ साबमिट खालामबाय 16 कौटि थाखानि। इनडोर स्टेडियामा 14 कौटि थाखानि आरो बे स्टेडियामा 16 कौटि थाखानि। गतिके आं सानो बे स्टेडियामा जाखांनायनि उनाव बे जायगानि गेलेगिरि बिथांमोनहा माने गासिबो बिथिङावनो उसुबिदा गैयालासे बेवहाय प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन। गोबां कच लाबोनानै जों बेवहाय सोलोंहोबाय थानो हागोन आरो गोबां जोंहा बे भेरगाव डिस्ट्रिक्टआव बायदिसिना माने इभेन्ट्सफ्राव गेलेगिरिफोर दं जाय गेलेगिरिफ्रा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनानै मेडेलबो मोनबोदों आरो बेनि गेजेरजों साख्रि बाख्रिबो दिनैहाय मोननो हादों। गेले आरो साख्रिला बेबायदि जानानै दङ समावहाय एकदम गेले आरो साख्रिला आरो बेवहाय आं सानो जे जोंनि भेरगावनि गेलेगिरिफ्रा गोबाङानो बेजों माने मुलाम्फा जादों, गोबाङानो जिउ राहा मोनदों। जे जोंहा दिनै एक्साइज इन्सपेक्टर माने साख्रिबो मोनदोंमोन जोंनि जे आर्सारिनि गेलेगिरिया आरो बिनि बादैबो गोबां जोंहा साख्रि मोननाय गेलेगिरिफोर दङ भेरगावआव। गतिके आं सानो भेरगाव ओनसोलनि मानसिफ्रा माने मा होनो बे लाइनजोंनो माने गावबा गावनि जिउखौ दानो हायो, गेलेनायनि लाइनजोंनो गावबा गावनि जिउखौ दानो हायो आरो बे लामाखौ अलरेडि जोंनि गोबां गेलेगिरिफ्रा दिन्थिनानै दोनखाबाय। भलिबल चेम्पियनशिप जि बादायनाय हाबाफारि खुंदों माबा जों बेनि सायाव भेरगाव जिल्ला गेलेमु आफाद आरो भेरगाव ओनसोल बाखि जानानै बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोनखौ जों रोजा साबायखर बावहरदों। गिबि खेबनि थाखाय भलिबल बादायनायखौ खुंनो थाखाय जोंखौ बे भेरगाव ओनसोलाव जोंखौ सुजुग होनायनि थाखाय बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोनखौ रोजा साबायखर बावहरदों आरो जों मिजिंथिदों बे खेलाखौ खुंनायनि गेजेरजों भेरगाव ओनसोलनि गथ'फोरा बेनि गेजेरजों सोलोंनानै नेसनेल लेभेलसिम थांनायाव सुजुग सुबिदा मोनगोन आरो जों मिजिंथिदों निश्चय जिहेतु भेरगाव कचिं सेन्टाराव जथेस्थ' गेलेग्रा सिख्लाफोर उन्दैफोर गेलेबाय थायो बिथांमोना निश्चय बिनिफ्राय सोलोंनानै नेसनेलसिम थांनो थाखाय नाजागोन आरो जोंनिफ्रायबो जों जेसेबां हागोन नारहरनो थाखाय जों नाजागोन। आरो बांसिन गोजोनथाव रादाब गितार्थ गस्वामी SLSC गाहाय नेहाथारि आसामनि आसाम एथलेटिक्सनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां गितार्थ गस्वामीया जोंनो दिनै फैनानै बेयाव जोंनो जे अनसुंथाइ होफैबाय खेलानि
गेलेनायनि rotation order please. गेलेनाय आगजु आलाफोरखौ होनायजों लोगोसे जोंनो 1 लाख थाखा होगोन होनना खुखुना खालामनो थाखाय एसएलएसि नि मानगोनां मेम्बारशिप गिटार तुकुसानसिम 15 भेरगाव जिल्ला गेलेमु आफाद आरो भेरगाव जिल्लानि खाथियाव थानाय गासै जों भेरगाव बाखि जानानै बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावहरबाय 60 जेनेरेशनखौ जों बेखौनो बुंगोन जिकुनु इभेन्ट्सआव खेला गेले आरो साख्रि ला जों बेखौ हदाय बुंलांबाय थागोन दिनैनि तारिखाव जों नुदों जायफोर नेशनेल लेभेलाव लागि गेलेनानै थांनो हादों इन्टारनेशनेलसिम जाय थांनो हादों बेनो खेला गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोनदों गतिके फरायनायनि गेजेरजों खेलाखौबो जाय लांफागोन जों नेक्स्ट जेनेरेशनखौ मोनसेखौनो बुंगोन खेला गेले आरो साख्रि ला थैंक इउ গঠন কৰে কি ক'ব বিচাৰিব আচলতে খুব সৌভাগ্যৰ কথা যে প্ৰথম সংখ্যক বড়োলেণ্ড ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ভলীবল চেম্পিয়নশ্বিপৰ যি আয়োজন কৰিছে ভেৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট ক্ৰীড়া সন্থাৰ সহযোগত সঁচাই অসমৰ ক্ৰীড়া ক্ষেত্ৰখনত এইটো এটা নতুন সংযোজন আৰু ইয়াৰ দ্বাৰাই আমাৰ যি গ্ৰাম্যাঞ্চলত আমি যি লুকাই থকা প্ৰতিভাসমূহক বিকশিত কৰি আমি ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈ আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈ নিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ এনেকুৱা ধৰণৰ খেলেও তাত যথেষ্ট সহায় কৰিব তাৰ বাবে আজি ভেৰগাঁও ক্ৰীড়া সন্থা আৰু বড়োলেণ্ড ক্ৰীড়া সন্থা সঁচাই ধন্যবাদৰ পাত্ৰ আৰু অনাগত সময়ত আমি এনেধৰণে আমাৰ গ্ৰাম্য অঞ্চলত লুকাই থকা ক্ৰীড়া প্ৰতিভাসমূহক বিকশিত কৰি আমি যাতে ৰাষ্ট্ৰীয় আৰু আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়লৈ লৈ যাব পাৰোঁ তাৰ বাবে আমি সকলো ক্ৰীড়াৰ লগত জড়িত সংগঠকে প্ৰচেষ্টা ল'লে আমি নিশ্চিতভাৱে আগুৱাই যাব পাৰিম আৰু যিখিনি মানে খেলুৱৈসকল আছে তেওঁলোকৰ ইণ্টাৰনেশ্যনেল খেলত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে বহুখিনি চেষ্টা কৰিব লাগে তাৰে মাজতে কিবা এটা বিজুতি ঘটিছে তেনে ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ সন্থাই কি ব্যৱস্থা ল'ব নিশ্চিতভাৱে অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা যথেষ্টখিনি আমি চেষ্টা হাতত লৈছোঁ আপোনালোকে নিশ্চয় দেখিছে যে আগতকৈ আমি যথেষ্টখিনি খেলুৱৈক সা সুবিধাৰে আমি আগুৱাই নিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ যোৱা বৰ্ষৰ পৰা আমি সকলো ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত যি খেলিবলৈ যায় নেশ্যনেল গেমছ খেলিবলৈ যোৱা খেলুৱৈক আমি বিমানেৰে অহা যোৱা সকলো সা সুবিধা আমি প্ৰদান কৰিছোঁ এইবাৰো সেইধৰণে আমি সকলো খেলুৱৈক উত্তৰাখণ্ডলৈ নিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আৰু নতুন ক্ৰীড়াৰ নীতিত মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই প্ৰচেষ্টাত নতুন ক্ৰীড়াৰ নীতিৰ জৰিয়তে আমি খেলুৱৈসকলক পদকপ্ৰাপ্ত খেলুৱৈসকলক ঘূৰি অহাৰ খুব কম দিনৰ ভিতৰত এমাহ ডেৰ মাহৰ ভিতৰত চাকৰি দিয়াৰো ব্যৱস্থা কৰা হৈছে বিটিআৰ এনেকুৱা আপোনাৰ অনুভৱ হৈছে নিশ্চিতভাৱে অসমৰ বিটিআৰ অঞ্চলটোত যথেষ্ট প্ৰতিভাৱান খেলুৱৈ আছে আমি দেখিছোঁ ফুটবলেই হ'ল বা এথলেটিক্সেই হওক অন্যান্য খেলতো আমি দেখিছোঁ ভলীবলতো আমি দেখিছোঁ যথেষ্ট প্ৰতিভা আছে আমি এই বিটিআৰ অঞ্চলত আমি আৰু অধিক খেলুৱৈসকলক সা সুবিধাৰে যদি আগুৱাই নিব পাৰোঁ তেনেহ'লে আমি বিটিআৰত আৰু বহু ভাল খেলুৱৈ আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত খেলুৱৈ আমি পাম বুলি আশা ৰাখিছোঁ নিশ্চিতভাৱে ক্ৰীড়া সন্থাক মাননীয় আমাৰ অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ মহোদয়ে এটি নিৰ্দেশ দিছিলে তেখেতে কৈছিলে যে অকণমান খেলৰ সামগ্ৰী আৰু সহায়ৰ কাৰণে কৈছিলে গতিকে আমি ভেৰগাঁও ক্ৰীড়া সন্থালৈ 50,000 টকা ক্ৰীড়া সামগ্ৰী আৰু ভেৰগাঁও ক্ৰীড়া সন্থা চলাই নিয়াৰ বাবে আমি 1 লাখ টকা সাহায্য আগবঢ়াইছোঁ